आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे एमपि इलेक्शननि उनाव हाग्रामाया बियो इउपिपिएलआवहाय मार्च आप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था माने जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गब'नानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे एमपि इलेक्शननि उनाव हाग्रामाया बियो इउपिपिएलआवहाय मार्च आप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो दं।